सबथेके आगे बापुजा सिंतामनो नां जों नांगौ सिनि नक बाजाराव थांनाय जों हा नांनाय नक थांनायनि बागै सिनि मेटाव नांनाय हा नांनाय सिनि साइकेल सिनि दाम नांनाय सिनि आइडेन्टिटी सिनि एक परिचय जों तमा नांनाय सिनि जुदि आइडेन्टिटी गरै जगते ओंखारो जों अरनि अबरै थांगोन आबो जों अरबो 31% बा 30% जों सिनि बुकुंबार बा 30% जों तङै दङ जों 30% नि 30% नदैनो जों अरनि सेब बा सुबिदा मानतङ गैयाबा जों नायनि काकाय 1948 साल लोगो 47 साल लोगो जों जुदि नायनि काकाय जों आपरो 80% दङमोन गैयाबा जों तिनि कमिटे कमिवै जों अर तिनि 30 बा 31% नि जों सेब बा सरकारि जों सुबिदा माने दङ अबाहायके जों जुदि आगामी दिनोतेबो थांगोबाहायके जों तिनि अर 30 बा 31 या जों तिनि अर 20% नि निचे नि थांगोन आपरो जों बावहायनाय जों गासैनि आइडेन्टिटी नांगौ आइडेन्टिटी जुदि करि हिनाय जों बाहायके जों सेब माननाय एवं जोंनि जे जों थाङै दङनि जे नक थाय सिनाबो बेले नांगौ जोंनि नक थायनि फोरबो जों थाङै दङन बागै जोंनि खेत दङ नांनाय जों हुक खायसाव जोंनि हाबुं हाय जागा बा टिला जागा अबाहाय जागा जोंनि दङनि नांगौ जोंनि बानखौबो दङ नांनाय जोंनि बागान सागान समस्त কিছু रम फैगे हागागाय जोंनि मुंसा नांगिया मानिनि केबा जोंनि गरै केबा जों मुसुक जराबो लुका अय जे जोंनि जे नां दङनि जे बेले नांगौ दङनि एवं जों ओ दिफ्रा हास्ताव जों काबु जजुदि काहाम सियो एवं काहाम लुक दङ केबा जों जोंनि दफा एवं जोंनि हा जों कमानानै दिगि थांगौ हानि बागै जों बुबाग्रा जोंनि बागै निजे साक्षरे हामियानि बिसिंति फेरो बसाइतोबो जोंनि बागै सबाक लाइ दङ जोंनि बागै साइतब दङ जोंनि थिनांगो जोंनि जुगे जुगे जोंनि बोसा जों थेगे जोंनि बोसा थेगे जोंनि बुतै थेगे जोंनि बुसु बुसा जत्त जोंनि ओ हावो जों जुगे जुगे थांनि दंनानि गुसुं जुदि जों थाङै दंनानखाय जोंनि एकमात्र जोंनि यगसानानि अबलो जोंनि ग्रेटार टिप्रालेन निजे सभा जों जबा जत्त पाल थानसा थुपसा खाय जों सभा खाना नांनाय जों ओ जागाव तिनि कसा उफुर गोख्रां हिलायै सिनि कुनु माने दंला सिनि दफानि बागै सिनि बुबाग्रा सामुसां दङ आं कइने जत्त आंनि खरां खनाय दंनाय ओ माइकनि खरां खनाय दंनाय जत्त ताकुते बुसुनाबा आं अबरो दंनाय तिनि समाव कसा उफुर गोख्रां नि दङै कुनु लाभ दंला कुनु माने दंला नेशनल पार्टी खायै सिनि कुनु फायदा करे सिनि कुनु लाभ करे सिनि दफानि सिनि दफा यगसानानि कुनु सामुं तांनाया साबुनि बागै चिनि बुबाग्रा चिनि त्रिपुरा प्रदेश कांग्रेस नि प्रेसिडेंट कमन या करे चिनि नेशनल पार्टी बा चिनि आंचलिक पार्टी चिनि बुबाग्रा संसारनि रांखा जों काकाजे चिनि बुबाग्रा जे सामुं चिनि बागै जे तां दंमनि जे सभा खाय दंमनि जों बुबाग्रा जत पाल खाय जों बर फान मारिनाय जों जत जों थानसा थुपसा खाय जों बिनि सामुंबो याप्रि जों मारिनाय जत आं ओ कयमुंहारगो एवं जरा ताऊ चिनि बुबाग्रानि जे लगियो फाइया चिनि त्रिपुरा मथानि वो ताको फाइया अमाहाय जरा जे तमतमै ताको ते बहु संग्राबा आंकोय चिनि थांनानै चिनि एकटा लामा था ग्रेटर त्रिपुरालेन एवं जों बुबाग्रानि इनक्लबो तमै चिनि बुबाग्रानो जों गोसखांनो दारगिनो चिनो चबा जों आंदोलन खायना नांनाय फायदि जों जत कुफुर कसा खिलाया करे जों बुबाग्रानि लगियो जों लगिरिलाय जों बर फानबारि रिलाय अपनसु कक सावनो जतन हाय सारे जरा नेतेसा हामबाया फरे आने ककरो मथाक्सिनो बुबाग्रा दाबाय वाइटे आयगो हामबाय जतन बेलाय हामबाय जोंनि 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट तब हाय सिंगापान बारको नारगानो त्रिपुरा मथा क्वाय पलिटिकल डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेन्ट बरं गनां दाराजेस बनां जरा याफारि उजारु हामबाय दिनै जों जोंनि आश्रामबारि जोंनि विधानसभा
बिसिंगो जों दिनै जे भिलेज कमिटि बेरेमनि दिनै ग्रेटार डिपार्टमेन्ट आवायमुं पान्दा जों मियान सिबि जांलायखा मिया जों पूर्व चाम्पासरा तै राजनगर और दुईटा खायगा तिनी जोंगरो दिनै पश्चिम चाम्पासरा जोंगरो तिनी खायलायनायनि खायलाय दंगो तिनी दिनैयो पान्दानि तै फ्रांजोक दिनै TWF दिनै खुवाई डिस्ट्रिक्ट कमिटिनि सेक्रेटारि बरं मुनांजोक गोसों दिदिब्रासा दिनै नारायणकरा आंनि फाइमानजाक दिनै TTADC नि बरं मुनां डेपुटी CM बरं मुनां अनमेश देबबर्मा दिनै ब्लक प्रेसिडेंट दिनै बरं मुनां अमित देबबर्मा YTF प्रेसिडेंट दिनै मोजां साफिर देबबर्मा TWF नि दिनै बुकुक संग्रहकर गनै दिनै नेत्री तै जत प्रमथा YTF TWF दिनै ब्लक नि दिनै बोर्ड कमिटि नि अंगै और फाइमानजाक तै दिनै खरां खनाय दंनाय जतनो नपुइदाना जबानि सिबा याफारै किछि जानो कक सानाय ताफोरा बुखरो जों दिनै अम हाइके चिकन चिकन आन्दानि बिसिंथै दिनै ग्रेटार डिपार्टमेन्ट न तांनि नां आबो आवायमानि आबोनि नाहार मुंखा जों दिनै हाव दिनै शासन क्षमता कमाय थांमानि आबोनो गिफुलित बुनानि दिनै हाव दिनै शासन गिफुलित बुनानि आ नाहार मुंन दिनै अ दिनै दिनै अर जे पान्दा अ आवायमुं पान्दा तामनि हुनबा जों साइमानो दिनै तिलप्रा हाव जों दिनै बरं थानि क्षमता गैरैखा दिनै राजनैतिक भावे दिनै क्षमता गैरै प्रशासनिक भावे दिनै क्षमता गैरै दिनै याक्ति चालकनान मतो अ राज्य दिनै तै मुंसा दिनै क्षमता गैरैनि बागै दिनै जों दिनै हाव दिनै यागो दिनै शासन तुबुनान बागै जों आलादा भावे जों राज्य ग्रेटार डिपार्टमेन्ट जों मा सानलायगा दिनै जों अमन सानामो जों तामनि हिनबा जों अ जागाबो जेबाबे दिनै जों शोषण खालाय तंजागो जोङो बंचित खालाय तंजागो आबोनि यगनानि एकमात्र उपाय दिनै हाव दिनै शासन दिनै आबहावा गिफुलित होनान ताफोरा बुखरो गाबोनो दिनै कक गोसार नामो दिनै जों अ हाव दिनै अ एडिसि मानमानि यागो फानो एडिसि यागो दिनै क्षमता गैरै दिनै दिब्रासार बागै हामग्राय तुबुनानि जोङो खेत पान्थर दै गैरै गलाय दङ माइमा बरिया बिसाव वाइसा दै वाति वाkai मा बरु याkai मा बरलायांनि जों दैनिनान फाने एडिसि यागो आबहाय क्षमता गैरै दिनै आबोनो कारि जों दे बनुगो जों पारा पारा दैनि मा नोंया दैनि बियाल आबो एडिसि यागो क्षमता गैरै रिनान दिनै आबहायकै दिनै ओ त्रिपुरा राज्य प्राय 40,000 दिनै राज्य सरकार यागो चाकरि रिनानि बागै कोता क्लाइजाक दिनै बरं बागै आबो जों रिमानिया ताम हिनबा ओ रिनानि क्षमता बुनिया भाव बुनियागो एडिसि सुदा प्राय 8,000 मतो दिनै क्लाइजाक